बेफोर खामानिखौ मावदों होननानै आं सानो बेखायनो बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां मा होनना बुङो फाइनाल मोनसे खोथा बुंफैबावदों मानगोनां दिपेन बर' सारा मुर्ति देख्लानायनि सायावहाय लोगोसे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल आपडेटबो होनो थांगासिनो दं आं दा दिपेन बर' सारनि भिडिअखौबो आं फुल होगोन बिथाङा थारैनो मा बुंफैदों दा बिनि गेजेरावबो जों नुनो मोनो सैथोआ अराय सैथो जाय मालायखौ माबा मोनसे मावनानै गाज्रि नुजाहोनो मोनसे खायदा बेबस्था लायो जायहा मालायनि सायाव बांद्राय बेफोरबायदि टारगेटखौ लाबाय थायो बे गाव गावनो गोलैयो जिखुनु बिथिङावनो नाया मानो दा बेबायदिनो जाय बे मोसौ देख्लादों बा मादों दा खौरां गोसारगासिनो दङ नाथाय जेबो जोंनियाव एभिडेन्स बा प्रुफ रावबो होनो हायाखै नाथाय दावरावआ दावराव दा बेखौहाय माब्रैहाय फर द बेटारमेन्ट अफ इयुननि थाखाय फिउचार मा खालामनो हागोन आयेनजोंबो राहा लानांगोन प्लास आरो आयेनजों राहा लायोब्ला मोनैथ' खोथा गैया सोर मावदों सोर मावाखै बे सोराङाव फैखायो दा बेनि सिगां बयनिबो थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां इउर'लजिस्ट डक्टर आं मैयानिफ्रायबो होफिनदों फैगौ 5 तारिख बा 5 अक्ट'बराव जोंहा BTC आवहाय सरकार दानायनि मोनसे प्रग्रामबो दं गोबां मानसि जागोन दा बे समावनो नोंथांमोनहा बेसरगाव गोजान गोजाननिफ्राय फैनायाबो नायलांजानो हागोन जायफ्रा किडनि प्रब्लेम मोनहांदों हासुनाय मानायनि इउरिन प्रब्लेम मोनहांदों ब्लाडार प्रब्लेम मोनहांदों प्रस्टेट प्रब्लेम मोनहांदों एप'ल'नि डक्टर फैनो थांगासिनो दं दानिफ्रायनो बुकिं खालामनानै ला डक्टर अंकुर आगरवाला टप सासे बिथाङाबो स्पेसियेलिस्ट उदैनि माखासे मानि प्रब्लेम बैफोरो कनसाल्ट खालामलांनो हागोन क'क्राझार बेसरगाव मेडिकेल कलेज सेरावनो फार्स्ट गेट सानजाजों बेर मेडिकिउर होनाय फार्मासियाव आं फोरमायबाय थानाया जाहैबाय जोंनि माखासे आदामोन आरो जों बेखौहाय बेसेबां हायो माने टप क्लास डक्टरफोरखौ लाबोबाय थानो नाजादों बे दानिया फैदो गुबै खौराङाव थांसै मानगोनां दिपेन बर' एबसुनि प्रेसिडेन्ट सारा मा फोरमायदों थासारिया एखे थाबाय थाया जेब्लाबो परिबर्तन जायो आरो बेखौ गोसोआव लानानै सम आरो थासारिजों बयबो गोरोबनानै सोलिनाया बयनिबो बिबान दा बेयाव बड'फानि मुसुखाखौ बुफायनाय बा बेखौ बुख्लाबनाया जोंनि हारिनिनो जे मान आरो मर्यादा हारिनि जिखिनि आदर्श दङमोन हारिया जे मोनसे गोजौ लेभेलाव मोनहैबाय बेखौ जों गावखौनो गाव माने मा होनना बुङो जोङो नासयनानै लानाय जादों बा गावखौनो गाव जोङो आथिङाव दाननानै लानाय बायदि मोनसे थासारि जादों जाय बड'फाखौ जोङो महान बेक्ति हिसाबै बिश्व दरबाराव लांनो नागिरदों जेराव जोङो गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा गायसनबाय बिथांनि मुङाव जोङो लामा बेखेवबाय बे बड'फाखौ दिनै जोंनि जायगायाव जोंनि न'आवनो जुदि सोरबाया जुदि खथि खालायोब्ला देख्लाबोब्ला बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव गैया मुर्ति देख्लाबनाया गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बे मुर्तिया सोरनि आरो बे मुर्तिखौ मानो देख्लाबखो थारमाने बड'फाखौ सोरबाया बा बबेबा श्रेणियाव बेखौ माने धंस' खालामनो नागिरनायनि बेबायदि मेन्टेलिटिया माने फैदों नामा आरो बड'फाया सोरनि इनाय आरो खहा खालामदों बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बेक्ति सम्पति नङा बड'फाया बर' हारिनि आदर्शनि महान बेक्ति दिनै जुबिन गार्ग रुंसारि जानायनि उनाव सारा आसाम नाङै जे मोनसे आबेग सेन्टिमेन्ट जादों भुपेन हाजरिका थैनायनि उनाव जिबायदि मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्ट जादोंमोन बा बेबायदिनो महान बेक्तिफोर बड'फा थैनायनि समावबो बेबायदि माने सेन्टिमेन्ट आरो इमसना बर' हारियाव जादोंमोन लोब लोब बर' हारियाव मोनसे जावरिखांनाय आरो बड'फा माने हरखाबै गैया जानायनि उनाव हारियाव मोनसे बे सेन्टिमेन्टआ द्र' जादों दा बेबायदि बेक्तिखौ जुदि बेबायदि थासारियाव जोङो जुदि दोननो नागिरब्ला बिथांखौ जोङो बिश्व मुलुगाव लांनो नागिरदों ना बिथांखौ जोङो धंस' खालामनो नागिरदों आरो दिनै बर' हारिया थांना थागोन होनना बुङोब्ला बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायजों थांना थागोन आरो बड'फाया जेराव मुलुग दरबाराव थांगोन बर' हारिया बेयावनो सिनायथि मोनगोन खारन बड'फाया बुंदोंमोन एबसुनि सोमावसारनायजों बर' हारिया सिनायजागोन आरो दिनै जों बुंगोन बड'फानि आदर्शजों जों जे हाबा मावगोन खौसेथिनि अनलायनाय गोरोबलायनाय गोजोन थासारि गायसननाय बेजों बर' हारिया मुलुग दरबाराव सिनायजागोन आरो बड'फाखौ जोङो जुदि
धंस' खालामनो नागिरोब्ला नस्थ' खालामनो नागिरोब्ला बेखौ लाजि फोनांनो नागिरोब्ला बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन गैया आरो बे भद्र समाजनि सभ्य समाजनि हाबाफारि नङा होननानै आं सानो बेखायनो बिनिफ्राय जों गोजानाव थानाया मोजां आरो प्रसासना बिनि सायाव एक्सन लानांगौ जायानो मावा मानो जि बेक्तियानो जाया मानो गासिबोथ' मावा बेबायदि गासिनियावबो साननाय थाया सोरबा साफा सानैया बेफोर खामानिखौ मावदों आरो सानस्लाबनो हायियाव बेफोर खामानिखौ मावदों होननानै आं सानो बेखायनो बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां